खोनाखो जे दिल्लीआव बो इलेक्शन नंगै दङ ओंखाय दिल्लीआव खूब एकदम ताबुक कड़ाकड़ी चली दङ गेट डेभेलपमेन्ट माने थांफानो ब्रासा बसनि फादारा गुबुननि बसनि बरफानो कोन आमदाय प्रब्लेम ग्ला हमबाय आरो मिडिया पार्सन आनो सिनि मुमनो सुनो लगिमान बागै जरारिमान बागै जों लास्ट इयार नि साय सिनि मो आगलानि दिस इयार जों एकदम खूब जों लास्ट इयार तो सिनि ट्रेन अफ आसुक माने टाइम टु टाइम जों सबै मालिया ओंखाय सिनि मो तागलानि जे मोदी सियार नि ट्रेन ओंखाय जों खाना 4 तारिखनि आर्लि मर्निं 6 and 7 o'clock नो सबै फैनाय ओंखाय तागलानि जे खामानि बिसिङो ओंखाय खूब डिसिप्लिन एकदम खूब काम कैनो ओंखाय जत किसुमान मीटिंग खाय जत कैनो अब सिनि फिंगर नंनि वुमेन नंनि गायखंनि बागै बुगि आलादा सिनि मेल नंनि बागै बुगि आलादा के डिजिटल वारियर्स नंनि सोशल मीडिया नंनि बावनो बागै बुगि आलादा आमदे हाय कासे सेपारेट खयै जों एकदम खूब डिसिप्लिन पलाय खाय खालामै थाङै दङ दा कोन प्रब्लेम या खूब काम कैनो थाङै दङ माने सिनि जे फाइनाल जे सिनि वारियर्स रक सिनि जे गेट डेभेलपमेन्टनि जे वारियर्स रक जे बुलगन वारियर्स रक बरबो खूब एकदम माने कामनि एग्रेसिव जों आरो दिल्ली थांसबयै सिनि जे डिमान्ड न राइज खानायनि बागै आउन बागै बर बहु साब्रानि आबा हिनाय सुना समै दङ जे ताबुको ग्रेट डेभेलपमेन्ट तमो आबो सावै माने हिनि सानाय रक बरकनि बागै कोनो मेसेज तरा तो जे गेट डेभेलपमेन्ट साइमि हिन सानाय रंना आबो सानामु संगो गेट डेभेलपमेन्ट आबो कायसा सिनि इंडिया कन्स्टिट्यूशन नि कायसा आर्टिकल नि 23 व आजारा प्रोविजन दङ जों आबोनि मुताबिक न जों सानै दङ जों आबो कोनो सिनि जे गेट डेभेलपमेन्ट आबो अनकन्स्टिट्यूशनल या सिनाबो कन्स्टिट्यूशनल राइट्स जे गेट डेभेलपमेन्ट मांखाय जे बै कक्सिल जो जे गेट डेभेलपमेन्ट नि बिसिङाव जे खबजानाय आजारानि जे सिनि तिब्रासा बसनि फादारा जे तंनाय बरफ माने आजागाव बादोंनि थानाय गां आबो सानामु संगो गेट डेभेलपमेन्ट माने थांफानो जे गेट डेभेलपमेन्ट नि एरियाव जे तंनाय रक तिब्रासा बसनि फादारा गुबुननि बसनि बरफानो कोन आमदाय प्रब्लेम ग्ला बरंस बरक के गोबां सेसिनि गेट डेभेलपमेन्ट होते फेसिलिटी रक मानाय सुबिदा मानाय जतन बेबं माननाय आबोनो जे आमदे हागे जे हामिया बंनो जे साइ तंनाय बंनो जे हामिया आमदे हागे मेसेज तंनाय बंनो आबोनो सानामु संगो जों गेट डेभेलपमेन्ट थांफानो सिना जागा जों गेट डेभेलपमेन्ट गोलबाजारनि जागाना सुनो रिवरि दिनै साया कृष्णनगरनि वानसारनि एरिया न जों रिवरि दिनै साया गेट डेभेलपमेन्ट मान थाखाय तामनाय स्टेट गभर्नमेन्टआव जे फेसिलिटी फामिनि आरो फाइ थानाय ताबुक जे गेट डेभेलपमेन्ट जे फामिनि फाइ थानाय जे स्टेट गभर्नमेन्टआव ताबुक जे तिब्रासा रंनो जे बागना नां तमनि जे समय सुनो गेट डेभेलपमेन्ट नङि सेपारेट थानाय आ जागाते बंनो होते बाङा नांलार बरंस बंनि बागै केबसे लाबुंनानै आमा हायदिगि थांगै दङ जे चिनि न्यूज नाय तंनाय बरकनो जे जों खोनाखो जे दिल्लीआव बो इलेक्शन नङै दङ ओंखाय आबोनि बिसिङो जे चिनि चेनेलनि बिसिंति नाय तंनाय बरकनो जे अत्रेनो थाङै दंनाय दिल्लीआव बरनो ताम कग्रक जानाय जे डिसिप्लिन के चल दे yang abse taber obahe tam कग्रक जानाय खुम नामनि क्वेश्चन खाया जों आबो साइमनो जों सिगांबाय न इंस्ट्रक्शन रमाखा दिल्लीआव सिनि इलेक्शन मूवमेंट ते दिल्लीआव 17 नंबर काउंटिंग ने अन बगे जों जे फाइनेंस नि जे वारियर्स रंनो जों आगे न अलमोस्ट बंनो क्लास खाय फाइजा जों आरो भागे थाना नां भागे डिसिप्लिन के तना नां आवन परे फनो मिया जों 10 सिनि स्टार्टमेंट परे जों जत बगियो न हाबै जों आम हागे बंनो इंस्ट्रक्शन लिखा जे दिल्लीआव खूब एकदम ताबुक कड़ाकड़ी चली दङ जों एकदम खूब गाहाम के डिसिप्लिन के मा तंनाय जे जगह सुनो तलां जागा सुनारन मा तंनाय आवन परे जे जगह सुनो मूवमेंट बगे तलांनाय सुनारन थानाय आवन बादे मूवमेंट पाय के सुनो जे जगह तंनान जगह दङ आ जगह न फाय जतन गाहाम करे आरन तंनानै आवन फात्रते होय आम के जों जतन क्लास खाय बंनो अलमोस्ट जतन साइफायजा जतन कसिजा जे ट्रेन स्टेशन रो दिल्लीआव थाङै सगमान यागुलो अबहाय बाक्सा तो स्लोगान ति सावगाय ताकलाय तो इलेक्शन गाय गोबां मा बदल बो आरो नायचमनाय गोबां मा बदल रग तंनाय गोबां मा नायमथां बदल रग तंनाय अबनि बिसिंतै जे ट्रेन नि बिसिंतै थां तनाय जे नाय तनाय लुकरंनो बबाहाय रक सानाय जे स्लोगान रग अबरक हाय तोरम बति बबाहाय रक ना थिं दङ लास्ट इयार तो जों आमदे हाय साइमालिया जों कोरोना नि पिरियड तो आमा हागे ट्रेन नि हबे न जों जेसे डिमान्ड सानमानि ओ गेट डेभेलपमेन्ट थि गोबां मासिन ब्रक स्लोगान लागिया आबनो ते किसा जों प्रॉब्लेम फेसिंग या गाय दिस इयार आमदे हाय ग्लास जों अलमोस्ट हाजाक न जों जे समय खरांथि सालायनाय जे समय स्लोगान लिरनाय सिनि जे जन्तर मन्त्र सिनि सिटिंग जों आ जगानो सिनि भइस नराइज खानाय पाइथाकनि क कसार मुबा बाहाय तंनाय जे दिल्ली आमचाय जे गाना गिनि तंनाय जे रोंसोरों तंनाय सामुखाय तंनाय बरनो ओ जे सालनि ओ जे ग्रेट डेभेलपमेन्टनि सानमुङाव फाय बाक खाबाक साखाय लगिरि फायनानै हिनियाव बाहाय ताम रक आउनो क कसाना मुसंगो सुदो सिनमो जे गेट डेभेलपमेन्ट सुदो तिब्रा तंथनाय बागै सिनि तिब्राव जे तिब्रानि
sini mana tamhini takukte buhuk songkor phatar hasteo kobang ma sini India o tarom dini tamhini Bangalore tongo ni Hyderabad tongo Uttar Pradesh tongo Bihar tongo borok bo phayo sini mo je 5 and 6 ni je sini sitting limitation gate tribal ni ajaga phai borok bo hom dodam kai suno sini khorang bai khorang manju suno logi nan thun bong thar abo na paina musu